हेलो लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दिनैनि मोनसे गोदान भिडिअ जों दिनै बै हादोरनि बायदि मोनथिना लागोन जाय हादोरखौ राजाफोरनि हादोर होननानैबो मिथिनाय जायो। मानोना बै टाइमाव बे हादोरा वर्ल्डनिनो 98% हायाव बिसोरो राज खालामदोंमोन आरो बे हादोरखौ दिनैसिम सासे महारानियानो कन्ट्रल खालामगासिनो बा राज खालामबोगासिनो। बे हादोरनि मुङा जादों इंलेन्ड। दानि आं जागायदिनि। बे इंलेन्डनि आसलि नामा जादों इउनाइटेड किंडम अफ ग्रेट ब्रिटेन एन्ड नर्दार्न आयारलेन्ड। बे इंलेन्डआव दा गासै 5.60 crore पपुलेशन दङ। बिसोरनिनो 84% टाउन एरियायाव थायो आरो जाय 16% बेफोर गामि एरियायाव थायो आरोना। ओमफ्राय बिसोरनि गामि एरियाबाबो बिसोरनि गामि एरिया फुरा डेभलप आरोना। ओमफ्राय बे इंलेन्ड होननाया बै टाइमाव बे वर्ल्डनिनो फुरा 98% राज खालामदोंमोन। बिसोरो कन्ट्रल खालामदोंमोन जायखौ जों ब्रिटिशफोर होननानै मिथियो। ओमफ्राय बे इंलेन्डआवनो वर्ल्डआव बयनिख्रुइबो बांसिन राव रायलायजायो। बेयाव दा गासै इंलेन्डआव 300थानिबो बारा रावखौ रायलायजानाय जायो। बेनि थाखायनो बेफोर इंलेन्डआ वर्ल्ड रेकर्ड। ओमफ्राय इंलेन्डनि केपिटेलनि मुङानो जादों लण्डन। बे इंलेन्डनि केपिटेलखौ लण्डनखौ फुरा बिउटिफुल नालाय, फुरा साइज नालाय मानसिफ्रा बहुत मोजां मोनो आरो बे लण्डनखौनो ड्रिम सिटी होननानै मिथिनाय जायो आरोना। ओमफ्राय इंलेन्डआव मोनसे जन स्मिथ होननाय नामा बहुत फेमासनो। बे जन स्मिथ होननाय नामा बिसोरनाव 30,000निबो बारा मानसिफोरनि नामा जन स्मिथनो। ओमफ्राय बे नामा 2015आव इंलेन्डआव बहुत फेमास जादोंमोन आरोना। ओमफ्राय इंलेन्डखौ दिनैसिम सासे कुइनानो हेन्डेल खालामबोगासिनो आरो बे कुइनखौ बियो ब्रिटेननि सासे महारानिबो बियो। ओमफ्राय बे इंलेन्डनि कुइना बहुत पावारफुल आरोना। बे फुरा जानला मोनला नङा। ओमफ्राय बे इंलेन्डनि कुइन बे जाय महारानि जाय कुइन एलिजाबेथ होननानैसो जों मोनथियो। बेनि खर' गांग्रा जाय ताज, बे ताजआव गासै 2868 डायमन्ड बे ताजआव लागायनाय दं आरोना। ओमफ्राय बे इंलेन्डनि रानिया गोसो बायदि गासिबो हादोराव बेरायनो हायो आरोना, गोसो बायदि। ओमफ्राय बे इंलेन्डनि रानिया दिनैसिम 116 हादोराव बियो बेरायखांजोब्बाय, बेरायनानै फैखांजोब्बाय आरोना। ओमफ्राय बेयो बेरायखांदोंबाबो बे इंलेन्डनि रानियाव दिनैसिम बेनिया पासपर्टआनो गैयानो। बेना बेरायनो थाखाय पासपर्ट नांलाया आरोना। ओमफ्राय बे इंलेन्डनि रानियानो जुदि इंलेन्डआव सोरबा मानसिया 100 बोसोरनि बारा जायोबा, जुदि बिनि बैसोआ, बे मानसिनो बे रानिया गावनि आखाइजोंनो बे मानसिनो गिफ्ट होयो आरोना, 100 बोसोर बारनायनि थाखाय, थांनायनि थाखाय। ओमफ्राय हार्ट एटेक जानायनि बेलायाव इउरप कान्ट्रियाव हार्ट एटेकआ बे वर्ल्डआव बयनिख्रुइबो बांसिन जायो इउरपियान कान्ट्रियाव। ओमफ्राय बेनिनो आयारलेण्ड आरो फिनलेण्डनि उनावहाय बे हार्ट एटेकआ इंलेन्डआव बांसिन जानायखौ नुनो मोनो आरोना। ओमफ्राय जाय क्रिकेट गेलेनाय, बे क्रिकेट गेलेनायाथ' जोंनि इण्डियाआव बहुत फेमास ना। बे क्रिकेट गेमाथ' बे इण्डियानि मानसिफ्राथ' क्रिकेटखौ बहुत मोजां मोनो। ओमफ्राय बे क्रिकेट गेलेनायखौबो जागायजेनदोंमोन होनदों। बे क्रिकेट गेलेनायखौ दिरुनदोंमोन, बेखौबो इंलेन्डआवसो दिरुनदोंमोन आरोना। इंलेन्डनि मानसिफ्रासो बे क्रिकेट गेलेनायखौ दिरुनदोंमोन। आरो बेनिनो जेरै माखासे दस्रा फेमास गेलेग्राफोर जेरै फुटबल, राग्बी बा बोरला गावनाय, बेफोर गासिबो गेम्सफोरखौ इंलेन्डआवसो दिरुनजेनदों आरोना। ओमफ्राय जेरै जोंनि इण्डियाया साहा दिरुननायनि बेलायाव वर्ल्डआव बहुत फेमास। नाथाय बे साहाखौ सोर बांसिन लोङोनो? बे साहाखौ इंलेन्डनि मानसिफ्रा बांसिन लोङो। इंलेन्डनि मानसिफ्रा साहाखौ लोंनो बहुत मोजां मोनो आरोना। ओमफ्राय इंलेन्डआव जोंनि इण्डियान रेस्टुरेन्टआ 15,000थानिबो बारा दं इंलेन्डआव। ओमफ्राय इंलेन्डनि जा वेदार बा बारहावा, बेखौ बहुत मोजां होननानै मिथिनाय जायो। मानोना बिसोरनाव बांद्राय गरमद्राय जायानो। बिसोरनाव इंलेन्डआव दिनैसिम 38.5 सेलसियास बे दिनानो इंलेन्डआव बयनिख्रुइबो बांसिन गरमसिन होननानै रेकर्ड मोननाय जादों। ओमफ्राय जायखौ जों रेलगारि बा ट्रेन होननानै मिथियो, बे रेलगारि खारनायाबो इंलेन्डआवनो जागायजेनदोंमोन। बिसोरनाव 1604 मायथाइयाव इंलेन्डआव मोनसे रेलगारि ट्रेक बानायदोंमोन। बे ट्रेकखौ माजों बानायदोंमोन? बेखौ दंफांजोंसो बानायदोंमोन, नाथाय बेखौ गरायजोंसो बोनाय जायोमोन आरोना। ओमफ्राय बिनि उनावहाय 1824 मायथाइयाव रिचार्ड ट्रेभेरिक होननाया मोनसे इन्जिन बानायदोंमोन। बे इन्जिना बेना साक्सेसफुल जादों। ओमफ्राय बे इन्जिनखौनो वर्ल्डआव बयनिफ्रायबो फार्स्ट अफिसियेल रेलवे इन्जिन होननानै मिथिनाय जादों। ओमफ्राय 1952 मायथाइयाव 5 निफ्राय 9 डिसेम्बरसिमाव इंलेन्डआव मोनसे गोगोम गाज्रि पलिउसन जादोंमोन। बे पलिउसन जानायनि थाखायनो इंलेन्डआव 12,000 मानसिनि जिउ गोमादोंमोन। 1666 मायथाइयाव इंलेन्डआव मोनसे गोगोम गाज्रि अर खामबावदोंमोन। बे अर खामनाया खावसे इंलेन्डसिम साग्लोबदोंनो। बे अरा खामदोंबाबो बेयाव सासेबो मानसिनि जिउ गोमायाखै। बेयाव जास्ट 6 मानसियाल' जखम जादों आरोना। इंलेन्डना नेसनेल डे गैया। बिसिना नेसनेल डे गैयिनि थाखायनो बिसिना कुइन भिक्ट'रियानि जोनोम सानाव बिसिना बन्द' होनाय जायो। ओमफ्राय बे इंलेन्डआवनो वर्ल्डआव गिबिसिन डाक टिकेटखौ दिरुनजेननाय जादोंमोन। 1839 मायथाइनि इंलेन्डनि बार्मिंहाम होननाय जायगायाव बे गिबिसिन डाक टिकेटखौ डिजाइन खालामजेननाय जादोंमोन। आरो बे गिबिसिन बे डिजाइनाव कुइन भिक्ट'रियानि फट'खौ होनाय जादोंमोन। आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन। गोजोन्थों।